खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 4 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, खामानि मावनायाव गुलुं-गुजुं सोमजिगोन। खामानिफोरा जानो गोब्राब जागोन। जेंना गोनां सान। वृष राशि, मुवा जोबस्रांगोन। आरजिखानाय धोनफोरा गोमालांनो हागौ। सांग्रां सोलिनांगोन। मिथुन राशि, गोसोआ गोदाव-सोराव मोनगोन। जेरावखि थाया मानो गोजोन मोननाय नङा। साना गाहाम नङा। कर्कट राशि, गेदेर खैफोद जानायनिफ्राय रैखा मोनगोन। गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। सिंह राशि, सिबिनाय गैयै जेंनाजों भुगिनांनो हागौ। नख'रा असान्थि जागोन। गुबुनफोरजों सोंखारिजानो हागौ। कन्या राशि, गोरोन्थि मावनायनि साजा मोनगोन। गावनि आंगोजों एरा-एरा खालामजागोन। गोसोआ दुखुजों बायफ्लेगोन। तुला राशि, फंबायखौ सुखुयै लाखिनो हागोन। गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन। रंजा-खुसियै समफोरखौ बारहो हरनो हागोन। वृश्चिक राशि, साना जिंगा खालामनायजों बारलांगोन। गुलुं-गुजुं जेंनाफोरा नुजाथिगोन। थांखिफोरा जाफुंनो गोब्राब जागोन। धनु राशि, जै जागोन। मावनो लानाय हाबाफोरा जाफुंसार जागोन। थांखियाव सौहैनो हागोन। मकर राशि, देहाया लोरबां जागोन। हरखाबै मेगननि बेराम नुजाथिनो हागौ। गोसोआ गोजोन गैयै जागोन। कुम्भ राशि, मुलाम्फा गोनां सान। मोजां खामानियाव आखाइ होनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मीन राशि, आय गोनां सान। रांखान्थिनि बिथिङाव गोजौ फारसे आगान सुरनो हागोन। धोन आरजिना लानो हागोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै।